दायो गार्डेनाव नै फट' लानोसै। बिराद बरिया जायगा दं आरोना। नैफोरो माखासे डिजाइनिं बानायनाय अबावबा नैफोर गोदोनि बेफोरो, नाथाय बेफोर फुलफोरा गोदोनि नंला, दानि गोदान माबासो बेफोरो। बे समाव गोदोनि अन्थाइनि गोजा बेफोरो। बेफोरथ' नै माबा साइसनि अन्थाइजों बानायनाय। नाय गोजाननिफ्राय लादों दा, बरिया नुखादों दा ना? नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट हरदो, नुबाय थागोन। थेंक इउ, गोजोन्थों।